बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। थांनाय थाखोआव जोङो सोरां रिफिनाय आरो रिफिखननाय जा माने चेप्टार 10 बा खोन्दो 10 बेनिनो जोङो लेन्स फर्मुलाखौ मोनखादोंमोन बै थाखोआव आरो लोगोसे जों खंसा लेन्सनि सोमोन्दै खायसे मिथिनो गोनां सिनफोर जेनेबा एफआ दाजाब जायो ना दानख' जायो, पिआ माब्ला दाजाब जायो माब्ला दानख' जायो बेफोरखौ जोङो सोलोंखादोंमोन आरो दा जोङो दिनै बै खंसा लेन्सखौ लानानैनो बेनि मोननैसो प्रब्लेम्स बा अंक बानायगोन जोङो। दायाव जों गिबियावनो मोनसे लाबाय, बे जाहैबाय पेज नाम्बार 182 दं। पेज नाम्बार 182 मोनसे सोंथि दं, बे ओरैबायदि नै 10 सेन्टिमिटार फकास जानथायनि गंसे खंसा लेन्सनि गाहाय अक्षनि सायाव 2.0 सेन्टिमिटार 2.0 सेन्टिमिटार माने मा 2 सेन्टिमिटारानो आरोना 2 सेन्टिमिटार गोजौ मोनसे नोजोर मुवाखौ थोंगोरै लाखिनाय जादों। लेन्सनिफ्राय नोजोर मुवानि जानथाया 15 सेन्टिमिटार माने इउआ बेसे 15 सेन्टिमिटार आरोना। सायखंनि आखुथाया माब्ला ओंखारलाङोमोन, एमखौ दिहुननाबा ओंखारलाङोमोन। थावनि माने मा फिखौ दिहुनहोदो आरो सायखंनि महरखौ दिहुन। सायखंनि महराबो माब्ला फैयोमोन, अबयसे इयाव सायखंनि महरा ओरैनो एमजोंबो जों मिथियो गेदेर ना उन्दै, नाथाय एक्जाक्ट जुदि इनि महरखौ दिहुनोब्लाथाय जिहेतु इयाव 2 सेन्टिमिटार गोजौ होन्दों नालाय नोजोर मुवाखौ, अब्लानिया इयाव जोंनो माखौ होनाय दं, जोंनो ओइचखौ होनाय दं आरो अब्लाथाय सायखंनि महरखौ दिहुनथारनांगौबाथाय मा दिहुननांगोन जों ओइच टेस्टखौ दिहुननांगोन आरो बेखिनिखौ जों दिहुनगोन। ओमफ्राय उनाव आरो आखुथायखौबो दिहुनगोन जोङो, आखुथाया मा होननानै गासै एमखौ दिहुनना होबानो आखुथायफोराबो ओंखारलांजोबगोन आरो अब्लाथाय दा जोङो जागायलांनि जे जोंनो मा होनाय दं बेखौ नायनि। मा होनदों 10 सेन्टिमिटार फकास जानथायनि गंसे खंसा लेन्सआ खंसा ओमफ्राय फकास जानथाया बेसे 10 सेन्टिमिटार। अब्लाथाय जों मा होनाय दं बेखौ लिरना लाग्रोनि। गिबियावनो होनाय दं फकास जानथाय जायखौ जों स्मल एफ जो होयो ना, बियो बेसे 10 सेन्टिमिटार आरो लेन्सआ मा लेन्सआ जाबाय खंसा लेन्सबाथाय मा होनखादोंमोन, फकास जानथाया मा जायोमोन, खंसा लेन्सबाथाय फकास जानथाया पजिटिभ दाजाबथाय जायोमोन आरो ना +10 सेन्टिमिटार बियो बे थांबाय फकास जानथाय। बेनि उनाव सायाव 2.0 सेन्टिमिटार गोजौ मोनसे नोजोर मुवाखौ लाखिदों, माने नोजोर मुवाया बेसे 2 सेन्टिमिटार गोजौ होनना बुंदों नालाय बेनिखायनो मा जागोन बियो इउ जाहैगोन आरो थामहिनबा नोजोर मुवानि लावथाय। बियो नैनिफ्राय लिरदों नोजोर मुवानि लावथाय इउ बेसे होदो 2.0 सेन्टिमिटार बेनिफ्राय आरो मा होदो लेन्सनिफ्राय नोजोर मुवानि जानथाया 15 सेन्टिमिटार। सरि आं नैयाव लावथायखौ मा होफ्लांबाय इउ बायना, इउ नङा मामोन ओइचमोन आरो ना ओइच। नोजोर मुवानि लावथायखौ मा जायो जों ओइचजों होयो। ओमफ्राय नेक्स्ट मा होदो जोंनो नोजोर मुवानि जानथायबाथाय मा होयो इउ। नोजोर मुवानि जानथाय। दा नोजोर मुवानि जानथायखौ माजों फोरमायजों इउजों फोरमायो। आरो मोनसे खोथा जों मख'खादोंमोन जे नोजोर मुवाया मा होनना बुंदो, नोजोर मुवाया जिथु इउनि माना जेब्ला मा दानख'थाय जायो बेनिखायनो मा फैगोन इयाव जिहेतु 15 सेन्टिमिटार नालाय मा होनांगोन -15 सेन्टिमिटार। दानख'खौ मानो होखो, दानख' होनायनि जाहोना जाबाय मा नोजोर मुवानि जानथाय इउआ जेब्लाबो दानख'थाय, आयनायावबो दानख'थाय लेन्सआवबो दानख'थाय, बेनिखायनो नै 15 सेन्टिमिटार जे बेनि सिगाङाव जोङो माइनास होदो आरो अब्ला सायखंनि आखुथाय दिहुननांगौ, थावनि दिहुननांगौ, सायखंनि महर दिहुननांगौ बिदि होनना बुंदो। बेनिखायनो जों सायखंनि जानथायखौ दिहुननि। सायखंनि जानथाय माने मा फिया बेसे इखौ सोंदो, नैबे सायखंनि जानथाय सरि
सायखंनि जानथाय माने सायखंनि थावनि आरो थावनियानो जानथाय जियानो जादे आंहा थावनि दं नालाय थावनिखौनो होबाय थावनिबा जानथाय एखे खिन्थु ओमफ्राय नाव सायखंनि आखुथाय दिहुननोबाथाय गेदेरथिखौ दिहुननो हाबानो आखुथायाबो ओंखारलाङो सायखंनि आखुथाय माने गेदेरथिखौ दिहुननो हाबानो जायो गेदेरथि माने मा एमआ बेसे इखौ दिहुननि ओमफ्राय सायखंनि महर माने सायखंनि लावथाय आरो सायखंनि महर माने सायखंनि लावथाय माजों मोनलाय सायखंनि लावथायखौ एइचडिएसआ बेसे बेखौ दिहुननांगौ जोङो दा जों बेखौ फारि फारि दिहुनलांबाय थागोन दा जोङो मोनसे मोनसे दिहुनलांगोन ओमफ्राय नैयाव सोंथिया मोनसे खोथा नैया आसलथे आखुथायखौबो होनाया गेदेरथिखौबो जानांगौमोन इयो गेदेरथि आच्छा बे गेदेरथि जानांगौमोन आरो गेदेरथिखौबो दिहुन बिदि जानांगौ गेदेरथि माने गेदेरना उन्दै ना फिसा बे आरो दा इखौ एमजोंनो दिहुननो हागोन जों नैबे गेदेरथिखौनो दिहुननो हाब्लानो नैबे गेदेरथिया डाइरेक्ट ओंखारलांबाय ओमफ्राय गेदेरथि नैयाव आखुथाय दिहुननो दैबो एमनि हेफाजाबैनो ओंखारलांगोन ओमफ्राय सायखंनि महर अबयसे नैयो एइचडिएसआ बेखौ दिहुननो हानांगोन बे आरो ओमफ्राय गिबियावनो जों फिखौ दिहुनगोन नाय जों मिथिखागौ लेन्स फर्मुला मोन्दोंमोन जों मिथिगौदि लेन्सनि फर्मुला बा लेन्स फर्मुला बे माबायदिमोन बाथाय मा माइनासमोन ना 1/p माइनास 1/u = 1/f इ जाबाय लेन्स फर्मुला माने लेन्स फर्मुलायाव मा जायो नैबे माइनास जायो आयनाबाथाय मा जायो प्लास जायो अब्लाथाय दा जोङो बेखौ बेयाव मानखौ फज'लांगोन आरो 1/p खौथ' दिहुननो सोदों नालाय p-नो थाबाय नैबे माइनास माइनास थाबाय 1 थाबाय u माने बेसे मोनलाय u-आ जाबाय नैबे -15 is equals to 1/f f-आ बेसेमोन f-आ जाबाय नैबे +10 नालाय 10 होबानो जाबाय प्लासखौ लिराबाबो खोथा गैया एबार जों मा खालामगोन इयाव 1/p-आ थाबाय नैखौ नायनो जों नै बोखावखोन्दोआव माइनास दं माइनासआ गोजौआव थानाय गाहायाव थानाय एखे खोथा नालाय बोखावखोन्दो मोनसेयाव बेनिखायनो नै सिगांनि माइनासजों सानजाबना हो माइनास इन्टु माइनास मा जागोन इयो माइनास इन्टु माइनास प्लास जागोन ओमफ्राय नैबे गोजौआव 1 थाबाय गाहायाव 15 थाबाय जा 1 थाबाय गोजौआव गाहायाव थाबाय 10 1/p थाबाय माइनास इन्टु माइनास प्लास जाबाय 1/15 थाबाय इकुवेल थाबाय 1/10 थाबाय 1/p-खौ लाखिना हो 1/p लाखिनाबा मा जागोन ओजोंहा 1/10 थागोन ओजों 1/10 ओमफ्राय नैबे प्लासआ जों थांबा मा जाबाय इयो माइनास जाबाय माइनास 1/15 जाहैबाय 1/p इखौ लाखिना होबाय ओजा आगदाखै दं 1/10 नै प्लास 1/15 जों थांबा माइनास 1/15 एबार मा खालामगोन इ मोननैनिफ्राय एलसिएम लाना होगोन जों गाहायाव 1/p थाबाय एलसिएम लाबा मा जागोन 10 आरो 15 नि एलसिएम लायोब्लाथाय 10 नालाय इयो 2 सानजाबबा ओमफ्राय 15 नालाय इयो 3 सानजाबबा मा जागोन अब्लानिया नैबे 5 थाबाय नैबे 2 थाबाय सानजाब नैबे 3 थाबाय बेसे जाखो 30 जाबाय आरो ना टटेल 30 जाबाय नैबे 5 कमनै लाबाय एलसिएम लानाय समाव ओमफ्राय नाव 2 आग्लायदोंमोन 2आ थाबाय 3 आग्लायदोंमोन 3 थाबाय 2 सानजाबबा 10 सानजाब 3 30 बेसे मोनखो 30 मोनबाय जों एबार नायनि जों नैबे इ मोनसे बोखावखोन्दोआव गाहायाव 10 दं नालाय 10 जों नै एलसिएमखौ रान 10 जों 30 रानबा 3 मोनो 3 × 1 3आनो नै गेजेराव माइनास थाबाय 15 जों 30 रानबा 2 मोनो 2 × 1 2 नैबे अब्लाथाय जोंहा मानखौ मोनसिगोन जों आद्राखौ जों खालामनानै आङो 1/p थाबाय नैबे 1/p थाबाय इकुवेल थाबाय आरो 3 निफ्राय 2 थांबा बेसे 1 3 निफ्राय 2 खौ माइनास खालामबाथाय 1 मोनबाय आरो गाहायाव थाबाय 30 नैबे अब्लाथाय नाय खेंस्लाय सानजाबना एबार आच्छा खेबसे खोन्थाबावदो 1/p आगसिखै दं लिरबाय गेजेराव इकुवेलखौ लिरबाय 3 निफ्राय 2 थांबाथाय 1 आरो गाहायाव 30 दं 30 खौ लिरबाय खेंस्ला सानजाब p × 1p आरो 1 × 30 अब्ला बेसेबां p नि माना 30 जाबाय इबो मा प्लास 30 अब्लाथाय p नि माना प्लास 30 नालाय बे सेन्टिमिटाराव थागोन आरो p-आ 30 सेन्टिमिटार माने मा जितु सायखंआ लेन्सनि नैदि लेन्स थागोनथ' लेन्सनि नै
नोजोर मुवा एखे थाबाथाय बोजा जाहैगोन इयो नै फारसेथिं सोमजिगोन आरो नै लेन्सनि उन फारसेथिं नै जोंहा उन फारसेथिं सायखङा सोमजिगोन बेखायनो इयो दाजाबथाय आरो अब्लाथाय जों लिरनांगोन स' सायखंनि थावनि आरोना सायखंनि थावनिया जागोन आयना नङा लेन्स जागोन लेन्सनि गुबुन फारसेथिं बा उनफारसेथिंबो लिरनो हागोन उनफारसेथिं सायखंनि थावनिया जागोन लेन्सनि उनफारसेथिं 30 सेन्टिमिटार गोजानाव बे आरो बेनि उनाव दानिया जों मा दिहुनगोन नै थावनिखौथ' दिहुनबाय एबार सायखंनि आखुथाय दिहुनगोन ओमफ्राय गेदेरथिखौ दिहुनगोन आरो मानि हेफाजाबै एमनि हेफाजाबै दानिया गेदेरथि एम फर्मुलाया मामोन लेन्सनि थाखाय भि बाय इउ मोन आरो ओरैनो आयनानि बाथाय मामोन एम इक्वल्स टु माइनास भि बाय इउ मोन ओमफ्राय उनाव जेब्ला जोङो मानि थाखाय दिहुनो लेन्सनि थाखाय गेदेरथिया मा फर्मुलाया भि बाय इउ अब्लाथाय इयाव जोङो भिनि मानखौ फज'नो हागोन भिया बेसे भिया जाबाय बेसे 30 आरो इउआ बेसेमोन इउआ माइनास 15 मोन नैबे माइनास 15 मोन आरोना अब्लानिया दा 15 जो 30 खौ राननो हागोन जों रानबा बेसे मोनगोन 15 जो 30 रानबाथाय 2 मोनगोन नै 15 जो 30 खौ रानबा बेसे 2 मोनगोन माइनासा गोजौआव थानाय गाहायाव थानाय एखे खोथा माइनासखौ लिरबाय ओमफ्राय नैबे गोजौआव मा दं 2 दं गाहायाव जेबो गैला माने माइनास 2 ओंखारबाय एमनि माना माइनास 2 अब्ला एमनि माना जुदि माइनास 2 माने मा नैबे माइनासा माखौ बुजायदो माइनासा बुजायदो जे सायखङा मा जागोन इयो उल्था जागोन हो सायखङा उल्था जागोन बेनिफ्राय उनाव थार जागोन आरो माइनासनि ओंथिया मा सायखङा उल्था जायो आरो थार जायो बेनि उनाव गेदेरथिया मा जागोन इयाव 2 नालाय दा माइनासखौ गारनानै 2आ नैया मा जागोन इयो 1 निख्रुइ देरसिन ना 1 निख्रुइ देरसिन नालाय मा जागोन इयो 1 निख्रुइ देरसिनबाथाय देरनाय जागोन आरो इबो 2 ओंखारदो नालाय 2 फान जागोन आरो 2 ओंखारबा 2 फान 3 ओंखारबा 3 फान 4 ओंखारबा 4 फान बेफोरबायदि अब्लाथाय दा जों इखौ इयाव बुजायनानै लिरगोन एमनि मानखौ जों लिरगोन बेयाव एमनि माना मा जाबाय दानख'थाय ओंखारदो दानख'थाय जानायलाय सायखङा जागोन थार आरो उल्था नै आखुथाया ओंखारलांबाय ना थार आरो उल्था होननानै ओंखारलांबाय नै सायखंनि आखुथाया एमनि माना दानख'थाय जाबाथाय मा जायो थार आरो उल्था जायो सायखङा आरो एमनि माना 2 जानायलाय 2 जानायलाय बेयाव दानख' जे दंमोन ना दानख' सिनखौ लायाबालासिनो आरो दानख' सिनखौ गारनानै दानख' सिनखौ नागारना माने दानख' सिनखौ एगारनानैसो गेदेरखौ बेसे गेदेर जागोन बेसे फिसा जागोन बेखौ जोङो नायो आरो माने दानख' सिनखौ जेबो जोङो नायनो गोनां गैया माने दाजाबथायना दानख'थाय बेखौ नायनो गोनां गैया नैबे अनजिमाखौल' नायनांगौ दायो 2 नालाय ना बेनिखायनो एमनि माना 2 जानायलाय दानख'थाय सिनखौ नागारना होना ब्रेकेटाव लिरना होदो जानायलाय सायखङा जागोन नोजोर मुवानि 2 फान नोजोर मुवानि 2 फान गेदेर 2 फान
गेदेर 2 फान गेदेर बा फाननै गेदेर आरो ना बे जाबाय एबार लास्ट मोनसे दिहुननो दं सायखंनि महर माने एच खौ दिहुननो दं आरो दा होमबाथाय दा जों आरोबाव एच खौ दिहुननि आरोबाव होननानै आच्छा जाथ' जायगा जागोन ना जाला जानो बानायनोसै जों पिया बेसे 30 ओंखारगारदों ना बेखौ जोङो दा बाहायनांगोन आरोबाव होनना लिरनोसै इयाव आरोबाव जोंना मोनसे फर्मुला आं होखादोंमोन मा p by u is equals to h dash by h बे मोनसे फर्मुला आरो लेन्सनि थाखाय ना बे मोनसे फर्मुला होखादोंमोन आङो p by u is equals to h dash by h माने फर्मुलाया नैनिफ्राय फैयो आं साइडआव खनसेना होदों नै जोङो m equals to मा मोन्दोंमोन p by u मोन्दोंमोन ना ओमफ्राय थिग बिदिनो m equals to मा मोन्दोंमोन m equals to h dash by h बो मोन्दोंमोन आरो ना अब्ला नाय p by u आ m जों समान जायोबा h dash by h आ जुदि m जों समान जायोबा ना बेनिखायनो मा जागोन p by u आ h dash by h जोंबो समान जागोन आरो मानो होनबाथाय बिसोरो मा जागोन मोननैबो m जों समान नै p by u आ m जों समान h dash by h आबो m जों समान बेनिखायनो नैबे p by u आ नैबे h dash by h जों समान जागोन आरो अब्लानिया जों इयाव मानफोरखौ फज'ना होनसै दा p नि माना बेसेमोन p नि माना नै 30 खौ जोङो p नि जायगायाव होनि आं बेखौ खोमोरना होखानोसै नाय p नि माना बेसे 30 u आ बेसेमोनलाय u आ नैबे 15 ना इबो मामोन -15 होनांगौ आरो जोङो u नि मानखौ ना माइनास होनांगौ नालाय थिग बिदिनो h dash होनांगौ जों h dash खौ दिहुननोसो नांगौ नालाय h dash आ थागोन ओमफ्राय h माने मामोन इयो ओइ नोजोर मुवानि लावथाय बेसेमोन नोजोर मुवानि लावथाया 2.0 सेन्टिमिटार मोन 2.0 माने मा 2.0 माने 2 आनो ना 2.0 माने 2 आनो आरो आच्छा नैयाव 15 आव 5 ल' लिरजादों नैबे नोजोर मुवानि जानथाय 15 सेन्टिमिटार मोन नालाय u आ बेसे -15 मानो होनबा u आ जेब्ला माइनास नालाय माइनास सिन होनांगोन जोङो नैबे 15 नि सिगाङाव माइनास होनांगोन नै ओमफ्राय p आ 30 h dash थाबाय h आ बेसे 2 सेन्टिमिटार नै 2.0 सेन्टिमिटार गोजौ होन्दोंमोन नालाय अब्लाथाय दा जों मा खालामगोन खेंस्लायै सानजाबना होगोन जों नै खेंस्लाय सानजाबनायनि सिगाङो हानायखिनिखौ दानना लाखाबा दाननाबो लानो हायो मानो होनबा नैबे 15 जों 30 राननो हायोना 15 जों 13 खौ रानबा बेसे मोनो 2 मोनो जों 15 जों 30 खौ रानबाथाय 2 मोनो अब्ला मा थाखो आगसिखै माइनासा गोजौआव थानाय गाहायाव थानाय एखे खोथा बोखावखोन्दोआव 2 माइनासखौ लिरबाय ओमफ्राय नैबे 2 खौ लिरबाय आरो गाहायावथ' जेबो गैखाया नालाय ना गोजौआवल' 2 दं माइनासखौ लिरबाय इकुवेल थाबाय h dash थाबाय ओमफ्राय नैबे 2 थाबाय अब्ला बे जागोन इयाव नैबे खेंस्लाय सानजाब नै गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1 जों h dash सानजाब खनाजों खना 1 into h dash ओमफ्राय नाव नैबे 2 into 2 बेसे 4 निफ्राय माइनास दं -4 सेन्टिमिटार एसेनोसै जाबाय आरो ओमफ्राय नैयाव सेन्टिमिटार सोदोबखौ होलायनो गोनां गैया उनाव जों लिरगोन बुजायनानै फिननायाव माने इयाव माइनास थाबाय नालाय सेन्टिमिटारखौ डाइरेक्टयै होनो जोंहा उसुबिदा जायो मा खारनाव उसुबिदा जायो बे जाहैबाय मा लावथाय होनब्लाथाय मा इयो दाजाबथाय जानांगौ ना नाथाय इयाव नैजे माइनास सिन फैदो माइनास सिन फैनाया आसलते मानो फैदो जेब्ला सायखङा उल्था जायोना नैबे नोजोर मुवा ओरैहाय जुदि जायोब्लाथाय ओरै जुदि सायखं सोमजियोब्लाथाय ओरै उल्था थायोब्लाथाय मा जायो नैबे माइनास सिन फैयो आरो खिन्थु नैबे सायखङा बेसे नै सायखङा नैबे 4 आनो आरो माने 4 सेन्टिमिटार गोजौ जागोन आरो माने 4 सेन्टिमिटार गोलाव जागोन नैबे सायखंनि महरा बेनिखायनो जों लिरगोन स' सायखंनि महर h dash बेसे इयो नैबे h dash आ सायखंनि महराल' होनसै आं h dash खौ मख'लायला सायखंनि महरा बेसे जागोन माइनासखौ एगार माइनासखौ गारना बेसे 4 सेन्टिमिटार जों माइनासखौ लिरनायाव लिरलाया माने सायखंनि महरा 4 सेन्टिमिटार जोङो नैबे माइनासखौ मख'लाया मानो होनबा माइनासा मानो फैदो माइनासा नैबे उल्थायै थानायखौसो बुजायदो आरो नाथाय लावथाया मालाबाबो माइनास जानो हाया नैबे गोलावा मालाबाबो माइनास जानो हाया माइनास सिना उल्था थानायखौसो बुजायदो बेनिखायनो जों इयाव सायखंनि महरा 4 सेन्टिमिटार होननानै लिरबाय आरो बे जाबाय बेनि फिननाय एबार नेक्स्ट गुबुन मोनसे सोंथि लाबावगोन जों आरोबाव एबार जों लाबाय नैबे पेज नाम्बार 186 नि 10 नाम्बारनि सोंथिखौ पेज नाम्बार 186 नि 10 नाम्बार सोंथि बेयाव मा होदो सोंथिया नाय
5 सेन्टिमिटार लावथाइनि मोनसे नोजोर मुवाखौ 10 सेन्टिमिटार फकास जानथाइ गोनां गंसे नांजाब मोखां लेन्सनि सिगाङाव 25 सेन्टिमिटार गोजानाव लाखिनाय जादों। रोदा सावगारिखौ आखि आरो सोमजिनाय सायखंनि थावनि कमा महर आरो आखुथायखौबो दिहुननाय। मा होनना बुंदों एबारना नांजाब मोखां लेन्स। नांजाब मोखां लेन्स माने मा? नांजाब मोखां लेन्स माने खंसा लेन्सआनो आरो खंसा लेन्सखौनो जोङो मा होनो नांजाब मोखां लेन्सबो होननानै बुङो आरो। दा बेयाव मा होदो जोंनो नोजोर मुवानि लावथाइखौ 5 सेन्टिमिटार थामहिनबा ओइचआ 5 सेन्टिमिटार थिग बिदिनो फकास जानथाया बेसे 10 सेन्टिमिटार माने एफआ 10 सेन्टिमिटार आरो सिगाङाव 25 सेन्टिमिटार गोजानाव लाखिनाय जादों सोरखौ नोजोर मुवाखौ आरो ना मोनसे नोजोर मुवाखौ लाखिनाय जादों थामहिनबा इउआ बेसे 25 सेन्टिमिटार। दा होमबाथाय बेखिनिखौ बाहायना जों मा दिहुननांगौ सावगारिबो आखिनो दिनै रोदा सावगारिखौ दिहुन लास्टाव आखिगोन जों गिबियाव प्रब्लेमखौ बानायग्रोनि अंकखौ बानायग्रोगोन जों आरो सोमजिनाय सायखंनि थावनि थामहिनबा मा फिया बेसे बेखौ दिहुननांगौ महर माने मा माब्ला दिहुनगोन महर आरो महर माने मा ओइच डेस ओइच होनाय दं नालाय नैबे 5 सेन्टिमिटार ओइच डेस दिहुननांबाय। आखुथाय माने एम बा गेदेरथि दिहुनबानो जों आखुथाया ओंखारलाङो दे इयो थार जागोन ना थार नङि जागोन थोंगोर ना उल्था जागोन बेफोर ओंखारलांजोबगोन। अब्ला गिबियावनो जों मा होनाय दं लिरना लाखानोसै होनाय दं होननानै होनाय दं। आदसा मा होनो गिबियावनो नोजोर मुवानि लावथाइ आरो नोजोर मुवानि लावथाइ माने मामोनलाय नोजोर मुवानि लावथाइ माने ओइच बेसे 5 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार 5 सेन्टिमिटार। बेनि उनाव मा दङ फकास जानथाइ दङ 10 सेन्टिमिटार फकास जानथाइ माने माजों बुजायोमोन जों स्मल एफजों ना ओमफ्राय उनाव मा फकास जानथाया खंसा लेन्सनि थाखाय मा जायोमोन जेब्लाबो दाजाबथाय जायोमोन ना बेनिखायनो दाजाबहोनांगोन आरो बेसे 10 सेन्टिमिटार प्लास 10 सेन्टिमिटार। एबार नेक्स्ट जों मा लागोन जोंनो नोजोर मुवाखौ होदो बेसे 25 सेन्टिमिटार गोजानाव थामहिनबा नोजोर मुवानि जानथाइ इउ नोजोर मुवानि जानथाइ इउ बेसे होनदो नोजोर मुवानि जानथाया जेब्लाबो इउनि माना मा जायो दानख'थाय जायो नालाय दानख' लानांगोन ओमफ्राय 25 सेन्टिमिटार नालाय 25 सेन्टिमिटार थाबाय नैबे नोजोर मुवानि जानथाय माने मा इउआ मा जायो 25 सेन्टिमिटार नाथाय इउनि माना जेब्लाबो दानख'थाय जानांगौ नालाय नैबे माइनास सिनखौ होबाय आरो बेखौ होनो हाबाय जों। बेनि उनाव दा जों दिहुनगोन मा सायखंनि थावनि दिहुननो हागोन नोजोर सायखंनि थावनि माने भिया बेसे बेखौ दिहुननांबाय सायखंनि थावनि दिहुननांगौ महर गेदेरथियावनो ओंखारलांगोन इयो आदसा नोंहा ओइच डेस इयो सायखंनि महर माने सायखंनि लावथाइ बा महर आरो सायखंनि लावथायानो महर दा महर होबा महरबो होनो हागोन लावथाइबो लिरनो हागौ आरो खोथा गैया। सायखंनि महर ओइच डेस इ बेसे बेखौबो सोंदो आरो आखुथाय सोंदो गेदेरथि दिहुनना होबानो आखुथाय ओंखारलांगोन गेदेरथि एम बियो बेसे बेखौ दिहुनना होबानो गासै आखुथाया ओंखारलांगोन बियो जे थार ना थार नङि थोंगोर ना उल्था बेफोर ओंखारलांजोबगोन। अब्ला जोङो गिबियावनो मा लेन्सनि फर्मुला बाहायनानै भिखौ दिहुनना होनोसै जों मिथिगौदि होनना लेन्स फर्मुलाखौ लिरनि जों मिथिगौदि मामोन लेन्स फर्मुलाया 1/v माइनास 1/u इज इक्वल्स टू 1/f आरो ना लेन्स फर्मुलाया मा 1/v माइनास 1/u इक्वल्स टू 1/f मानखौ फज' 1/v भिया बेसेमोनलाय भिखौ दिहुननोसो होदो भिया थाबाय माइनास 1 थाबाय गोजौआव इउनि माना बेसेमोनलाय इउआ नै -25 बे जाबाय इकुवेल थाबाय गोजौआव 1 थाबाय ओमफ्राय एफनि माना बेसे एफआ जाबाय +10 प्लासखौ लिरनो गोनां गैया नैबे 10खौ लिरना होबानो जाबाय नै 1/v थाबाय माइनास थाबाय 1 थाबाय इउ माने -25 इकुवेल थाबाय 1 थाबाय एफआ बेसे 10 मास थाखो एबार 1/v थाबाय एबार नै
माइनासा बोखावखोन्दोनि गाहायाव थानाय गोजौआव थानाय एखे नालाय नै सिगांनि माइनासजों सानजाब माइनास इन्टु माइनास प्लास जाबाय ओमफ्राय 1/25 थाबाय ओजोंहा थाबाय 1 गोजौआव गाहायाव थाबाय 10 1/p खौ लाखिना हो मा जागोन ओजादो 1/10 दंखायोना आगदाखै ओमफ्राय नै आगसिखै थानाय प्लास 1/25 आ जों थांबा माइनास 1/25 जाहैगोन आरो खेबसे खोन्थाना होबावदो 1/p आगसिखै थाबाय आगदाखै दंखायो 1/10 नै ओमफ्राय प्लास 1/25 आ जों थांबा आगदाखै थांबा मा जागोन माइनास 1/25 जागोन दा जों मा खालामसै 1/p 10 आरो 25 इनि एलसिएम लाबा बेसे ओंखारगोन 50 ओंखारखागोन बियो होमबा 10 नालाय मा 2 सानजाब 5 ना आरो 25 माने मा 25 माने 5 × 5 एलसिएम दिहुनबाथाय मा जागोन नाय गोजौ गाहाय 5 5 नि कमन थाबायना 5 मोनसे लाबाय सानजाब नै 2 आगलायदो 2 खोला सानजाब आरो नैबे 5 आगलायदो 5 खोबो ला बेसे जाखो 5 सानजाब नै 10 सानजाब 50 अब्लाथाय नै 50 जाबाय आरो नै एबार जों नायनोसै बोखावखोन्दोनि गाहायाव 10 दं 10 जो एलसिएम 50 खौ रान 10 जो 50 रानबाथाय 5 5 × 1 5 आनो नै गेजेराव माइनास थाबाय 25 दं 25 जो नैबे 50 खौ रानबाथाय बेसे मोनो 2 मोनो एबा 2 × 1 2 जों नायबाय ना ए मोननैनि एलसिएम लाबाथाय 50 10 जो 50 खौ रानबाथाय 5 मोनो 5 सानजाबसे 5 नै गेजेरनि दानख' थाबाय 25 जो 50 खौ रानबाथाय 2 मोनगोन 2 सानजाबसे 2 एबार मा आद्रा थाखो आं नै साइडखौनो लिरना होनोसै नाय मा थाखो 1/p आगसिथिं इकुवेल थाबाय गेजेराव 5 निफ्राय 2 थांबाथाय 3 आरो गाहायाव थाबाय 50 खेबसे नायबावदो नांगौ जायोना मा थाखो 1/p नै 1/p थाबाय इकुवेल थाबाय 5 निफ्राय 2 थांबाथाय 3 नै गाहायाव 50 दं 50 थाबाय खेंस्ला सानजाब बोरैहाय खनाजों खना p जो 3 सानजाबा 3 × p 3p 3 × p 3p 1 × 50 50 p × 3 3p 1 × 50 50 एबार मा खालाम नैबेयाव p खौ लाखिना हो सायखंनि थावनिया ओंखारलांसिगोन p खौ लाखिना हो ओजा 50 ना ओमफ्राय p खौ लाखिबाथाय p जो सानजाबनाय 3 आ जानि 50 खौ रानहैसिगोन 50 खौ नै 3 आ रानबाय बेसे मोनखो p = बबेबा नायनि जों नैयावनो नायनोसै नामा आच्छा बेसे 50 ना 3 जो रान 1 बाथाय बेसे 3 2 थाबायना 0 6 होबा बेसे जायो 18 आरो बेसे आद्रा थागोन 2 फैलायगोन पइन्ट होबाथाय 0 6 बिदिनो थांबाय थागोन ना 16.6 बा 7 ओरै मा खालामनो हायो नैबे 6 होबाथाय आरोबाव बेसे जागोन 18 जालायगोन ना आरोबाव नैबे 2 फैलायगोन ना बिदि फैबाय थागोन इयो गथिखे 16.6 बा 16.6 आरोबाव 6 मोनसे लिरबाबो लिरनो हायो आरो बेयाव दोनबा बेयावबो दोननो हायो जायखिजाया आङो नैबे 16.6 खौनो लिरना होबाय एसेसो सेन्टिमिटार आरो थांबायानो थागोन नालाय जोबनो गैयाना नैबे 2 2 2 ओंखारलांबाय थायो बेखायनो 6 6 6 ओरैबो लिरनो हायो बा 6 7 बिदि लिरनो हायो आङो जायखिजाया मा लिरबाय 16.6 नै मोनसेखौ लिरना होबाय 16.6 सेन्टिमिटार अब्लानिया जोंहा पिनि माना एसेसो ओंखारबाय आरो पिनि माना 16.6 सेन्टिमिटार माने मा माने आरो इनि माना मा दाजाबथायनि ओंथिया मा दाजाबथायनि ओंथिया जाबाय मा लेन्सनि उन फारसेथिं बेनि सायखङा सोमजिगोन बेसे गोजानाव 16.6 सेन्टिमिटार गोजानाव अब्लाथाय बेखिनिखौ जोङो बाहायगोन नाय आं नैखौ खोमोननि ओमफ्राय नै मोनसेखौ आं दा बाहायगोन दा पिनि माना इयो ग्रोब एकुरेट मोनसे मान नङा नालाय नै पिनि जायगायाव जों 50/3 बाहायगोन नांगौ जायोब्ला आं इखौ मोनसे स्टार सिन होना दोनबाय आरो जेराव नांगौ बाहायनो हागोन पिनि मानखौ 50/3 बाहायनो हागोन दा होमबाथाय जों नायनोसै ना मा मोनखो जों पिनि माना 16.6 मोनबाय नालाय बेनिखायनो जों लिरगोन बेनिखायनो सायखंनि बेनिखायनो सायखङा लेन्सनि उनफारसे सायखङा लेन्सनि उनफारसे बेसे 16.6 गाहायावनो लिरना होनसै ससेखौ 16.6 सेन्टिमिटार गोजानाव
सोमजिगोन बे आरो 16.6 सेन्टिमिटार गोजानाव सोमजिगोन लेन्सनि उन फारसेथिं बेनि उनाव दा जों मा दिहुनगोन गेदेरथि दिहुननो हागोन गेदेरथि दिहुननो हाब्लानो आखुथाया ओंखारलाङो जोंहा गेदेरथिखौ दिहुननानै गिबियावनो बोजा दिहुननो नैयावनो दे आरो होबाय दे आरो गेदेरथि फर्मुलाया मामोन m इक्वल्स टू फर्मुलाया v बाय u मोन आरो ना लेन्सनि थाखाय गेदेरथि फर्मुलाया मा v बाय u अब्लाथाय जोंनियाव दा मानफोरखौ फज'नो हागोन बेयावथ' गाहायाव फज'जागोन फज'जानाय नंला नैजानो लिरना होनसै एमआथ' एम थाबाय इकुवेलनिफ्राय लिरगोन जों इकुवेलखौ लाबाय नैबे भिनि माना बेसे ओंखारदों नैबे 16.6 नाथाय एकुरेट मान नङा नालाय इखौ होनाङा भिनि सोलाय नैबे गोजौनिखौ नै 50/3 निफ्रायनोथ' इखौ मोनदों नालाय ना 16.6 नि जायगायाव नै 50/3 खौ लिरनो हायो नै स्टारनिफ्राय भिनि जायगायाव 50/3 होगोन जों भिनि जायगायाव 50/3 50 डिवाइडेड बाय 3 बेखौ लिरबाय 50 डिवाइडेड बाय 3 आरो गाहायाव इउनि माना बेसेमोनलाय नोजोर मुवाया नैबे 25 नालाय ना -25 आं खेबसे खोन्थाना होदो नै भिनि जायगायाव मा होदो जोङो 50/3 होदो मानो होनबाथाय नै भिनि माना बेसे 50/3 नैबे स्टाराव नायनो थांब्ला ओमफ्राय इउआ बेसे इउआ जाबाय नैबे 25 नैयाव आरो 25 इबो नोजोर मुवानि जानथाया मा जायो जेब्ला माइनास नालाय माइनास सिना फैयो नांगौ जायो नैबे स्टारनिफ्राय लाबदों नालाय भिनि मानखौ स्टारखौ बाहायना साइडआव लिरना दोन स्टारखौ बाहायदो जों स्टारखौ बाहायना लिरना दोनबाय दा इयाव गोजौना बोखावखोन्दो गाहायना बोखावखोन्दो नङा अब्लानिया मा खालामनो हायो जोङो नै गोजौनि बोखावखोन्दोखौ राननो हायाबाथाय सानजाबनो गोनां जायो आरो मा थाबाय 50/3 ना सानजाब खालामबाथाय मा जागोन इयाव -25 इनि गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1आ गोजौआव थांबाय नैबे -25आ गाहायाव फैबाय माबोरै खालामदो जोङो 50/3 इदिनो थादो सानजाब खालामनाय लोगो लोगो इयो उल्थायबाय -25 नि गाहायाव जेबो गैया माने 1 दंमोन 1आ गोजौआव थांबाय -25आ गाहायाव फैबाय हानायखिनिखौ दानिया नैबे 2 जो नैबे 50 खौ रानबा बेसे मोनगोन जों 2 मोनगोन अब्लाथाय मा मोनखो नै माइनासआथ' माइनास थाबाय गेजेरावनो माइनासआ गोजौआव थानाय गाहायाव थानाय एखे नालाय बोखावखोन्दोआव ना इयाव लाबाय एबार गोजौआव थाबाय 2 सानजाबसे 2 गाहायाव थाबाय 3ल' इयावथ' दानजाबाय नालाय ना 2/3 अब्लाथाय इखौ आरो जों मा खालामलायनोसै रानना नायलायनोसै 2 खौ 3 जो पॉइंट होबाथाय 0 6 होबाथाय बेसे 18 2 थालायगोन पॉइंट 0 6 फैलायगोन ना आरोबाव नै 2 फैगोन 0.66 नै माइनासा माइनास थागोन ओमफ्राय इयो 0.66 माने 0.66 दा 0.66 माइनास 0.66 ओमफ्राय माइनासा मानो ओंखारदों माइनासा बेखौसो बुङो जे बियो थार ना थार नङि थोंगोर ना उल्था बेखौसो बुङो माइनास माने मा इयो माइनास बाथाय इयो थारखौ बुजायदो आरो माखौ बुजायो माइनास माने थार आरो उल्था बेखौसो बुजायदो बेयाव होगोन बेयाव एमनि माना मा ओंखारदो दानख'थाय ओंखारदो बेयाव एमनि माना दानख'थाय जानायलाय बेयाव एमनि माना दानख'थाय जानायलाय सायखङा जागोन थार आरो उल्था बे जाबाय आरो माइनास बाथाय मा जायो थार आरो उल्था आरो लोगोसे गेदेर ना फिसा बेखौ जोङो बोरै मिथियो नैबे 0.66आ सेनि देरसिना दुइसिन बेखौ सानबानो जाबाय जोंथ' मिथिगौ जे 0.66आ मा सेनिख्रुइ उन्दैसिन नैबे माइनासखौ एगारनानै आरो ना माइनासखौ एंगारनानै नैबे 0.66आ मा सेनि उन्दै आरो लिरबाय आरो 0.66आ सेनि उन्दै जानायलाय सेनि उन्दै बा फिसा आरो जि लिरो सेनि उन्दै जानायलाय सायखङा
जागोन दुइनाय बा फिसा मा लिरनो दुइनायखौनो लिरबाय दुइनाय दुइनाय माने मा दुइनाय माने जाबाय फिसा नोजोर मुवानिख्रुइ फिसासिन जागोन माने दुइनाय माने हा दुइनाय माने नोजोर मुवानिख्रुइ फिसासिन आरो अब्लानिया जोंहा 0.66 आ सेनिख्रुइ उन्दै जानायलाय मायो सायखङा जागोन दुइनाय दुइनाय माने फिसा आरो बेखौ मिथिबानो जाबाय बेनि उनाव जों दा आरो मा दिहुननो दंबावो जों दिहुनबाय नैबे सोमजिनाय सायखंनि थावनि दिहुनबाय आखुथायखौ दिहुनखाबाय जों थार आरो माबाखौ थार होननानै थार आरो उल्था होनना मिथिबाय आरो उन्दै होनना मिथिबाय एबार महरखौ दिहुननांगौ आरो महर माने मा इयाव ओइच होनायखाय ओइच डेसखौ दिहुनथारनांगौ आरो दानिया ना ओइच डेसखौ दिहुननि जों दानिया जोंना फर्मुलाया मा दंमोन ओइच डेस दिहुनोबाथाय इयाव मा दं भि बाय इउ दंना भि बाय इउ इज इक्वल्स टु ओइच डेस बाय ओइच इ मोनसे फर्मुलाजों जोङो दिहुनना होनसै भि बाय इउ इज इक्वल्स टु ओइच डेस बाय ओइच आरो मोनसे गुबुन मोनसे फर्मुलाबो दंमोन बेयाव एमनि मानखौ फज'ना होनो हानायबो जायो नैबेखौ फज'ना होनो हागौमोन जियानो जा बेखौनो बानायथारनोसै जोङो ना गेदेरद्राय जायोब्ला बायदिब्लाथाय आं नैखौबो फज'नो हायो खोथा गैया आदसा नै मोनसे फर्मुलाखौनो बाहायबाय दे होनबा एम इक्वल्स टु मा एम इक्वल्स टु ओइच डेस बाय ओइच इ मोनसे फर्मुलाखौनो बाहायनोसै जोंनियाव ओइच डेसखौ दिहुननो थाखाय एमनि माना बेसे ओंखारदों एमनि माना -0.66 ना नाथाय मोनसे खोथा इयाव -0.66 आ एकुरेट मान नङा बेखौ सोरनिफ्राय मोन्दों जों नै 2/3 निफ्रायसो मोन्दों ना बेनिखायनो बेखौ मोनसे सिन होना दोन जेनेबा मा होनो से नाम्बार होना दोनबाय ना रमान नाम्बार 1 होना दोनबाय आं अब्ला नैबे रमान नाम्बार 1 नि मथेब्लाथाय नै एमनि माना मा एमनि माना ओरै बानायलांना बेसे मोनदों -2/3 मोनदों बेनिखायनो जों इयाव एमनि जायगायाव -2/3 खौ बाहायनो हागोन आरो बेखौ बाहायनानै जों मा बाय एमनि जायगायाव -2/3 -2/3 खौ जों लिरदो सेनिफ्राय एमनि जायगायाव -2/3 इकुवेल थाबाय ओइच डेसखौ दिहुनगोन ना ओमफ्राय ओइचआ बेसेमोनलाय ओइचआ बेसे 5 मोन आरो 5 सेन्टिमिटार बेखौ होबाय जों खेबसे नायबावदो नाय एमनि जायगायाव मा होदो जोङो -2/3 होदो मानो होनबा एमनि माना नै दिहुन मा मोनदों -2/3 मोनदों से नाम्बाराव ओमफ्राय उनाव ओइच डेसखौ दिहुनगोन ओइचनि माना बेसे 5 खा नै 5 सेन्टिमिटार एबार जों बेखौ खेंस्लाय सानजाबना होलायगोन आरो नैयाव नांगौ जायो लिर सेखौ बाहायना होनना लिर नङाब्लाथाय गोनो गोथो जानो हागौना जे एमनि माना माबोरै -2/3 होननानै ओरैनोथ' -0.66 खिन्थु -0.66 खौ -2/3 निफ्रायसो मोन्दों बेनिखायनो -2/3 खौ होदो जों एकुरेट मान नङा नालाय बेयाव लिर सेखौ बाहायना होनना सेखौ बाहायना अब्ला मा मोनबाय जों खनाजों खना सानदोंमोन 3 × ओइच डेस 3 ओइच डेस 3 × ओइच डेस 3 ओइच डेस आरो 2 × 5 10 माइनास दं -10 जागोन 3 × ओइच डेस 3 ओइच डेस -2 × 5 -10 ओंखारसिगोन सायखंनि महराबो नाय बेयाव ओइच डेस थाबायना ओजानि -10 खौ नैबे 3 आ रानहैगोन अब्ला बेसे मोनगोन ओइच डेस इक्वल्स टु 3 जों 10 खौ रानबा बेसे मोनो नैयाव खोन्थिना होदों 10 खौ 3 जों रानबा ना 3 होबाथाय बेसे 9 1 फैलायबायना पॉइंट होबाथाय बेसे 0 3 होबाथाय बेसे 9 1 फैलायबाय पॉइंट होनायखाय 0 आरो 3 होबाथाय बेसे 9 बिदि थांबाय थायो बेनिखायनो जों मा खालामनो हायो बेनिखायनो जोङो नैबेयाव 3 जों 10 खौ रानबा बेसे मोनो 3.33 मोनो नालाय ना 3.33 खौनो लिरना होबाय आरो माइनास सिन दं इयाव माइनास सिन दं एसे सेन्टिमिटार आरो थामहिनबा जितु ओइच डेस बा सायखंनि देरथाय बा सायखंनि महर नैबे सायखंनि महरा बेसे जागोन 3.33 सेन्टिमिटार माइनासाथ' मा माइनासा बेखौसो बुजायदो बियो थार आरो उल्था होननाल' बुजायदो आरो माइनासा बेनिखायनो जों लिरगोन बेनिखायनो सायखंनि महरा बेसे 3.33 सेन्टिमिटार फ्राम सोदोबखौ बाहोनो हायो इयो मा नङा नालाय इयो एकुरेट मान नङा नालाय फ्राम सोदोबखौ ब्रेकेटाव लिरना होनो हायो आरो 3.33 सेन्टिमिटार फ्राम बेखिनियानो जाबाय बेनि फिननाय अब्लानिया जोंहा नैबेबो 10 नाम्बारनियाबो बानायनो गोनां प्रब्लेम्सखिनिया जोब्बाय नाथाय आरो सावगारिबो बोनोदो बेबो मोनसे जालायबाय रोदा सावगारिखौ आखि होनना बुंदो अब्ला आरो रोदा सावगारि आखिनांबाय जों रोदा सावगारिखौ आखिनि जोङो एबार दा जों आरो रोदा सावगारिखौ आखिनि रोदा सावगारि इथाव जिहेतु नांजाब मोखां लेन्स बा खंसा लेन्स नालाय खंसा लेन्सखौथ' लाखानो नांबाय जों आदसा बे जाबाय खंसा लेन्स ओमफ्राय उनाव
जों दायाव गाहाय अक्ष लानांबाय गाहाय अक्ष लाबाय आच्छा नैबे जाबाय अ आरो ना नैबे मेरु लेन्स मेरु बा सोरां मेरु बेनि उनाव मा दं नोजोर मुवायाव फकासआ बेसे 10 सेन्टिमिटार जानांगोन बेनिफ्राय नैबेहालागै F1 आ बेसे F1 आ बेसे 10 सेन्टिमिटार 0 निफ्राय F1 आ लागै 10 सेन्टिमिटार आरो बेहालागै बेसे 2F1 ओजोंहा थागोन बेनिफ्राय बेहालागै ना इनिफ्राय लागै जेसे गोजान इनिफ्राय लागै बेयो बेनो माने 10 सेन्टिमिटार फकास जानथाया 10 सेन्टिमिटार नालाय आरो इयो जेसे गोजान एसेसिम गोजानाव मा लानांबाय 2F2 लानांबाय नै अब्लाथाय माबायदिमोन जोंना नोजोर मुवानि लावथाया 5 सेन्टिमिटारनो होमबाथाय इखौ खेबसे नायगा 10 सेन्टिमिटार फकास जानथाय इनिफ्राय लागै बेसे 10 सेन्टिमिटार बेनिफ्राय नैबेहालागै बेसे 10 सेन्टिमिटार आरो ना बेहालागै 10 सेन्टिमिटार इयाव 10 सेन्टिमिटार लिरना होबाय बेनिफ्राय इनिफ्राय बेनिफ्राय इयालागै 10 सेन्टिमिटार ना इखौ लाबाय अब्लाथाय आरो बेनिफ्राय बेहालागैबो 10 जागोन इनिफ्राय लागैबो 10 जागोन इखौ लिराबाव खोथा गैला दायाव नोजोर मुवाया लावथाया एसेबां आरो बेसे गोजानाव दोनदों 25 सेन्टिमिटार गोजानाव होमबाथाय साननानै नाय बेनिफ्राय बेहालागै 10 बेनिफ्राय बेहालागै 10 बेसे जाखो इनिफ्राय लागै 10 इनिफ्राय लागै 10 20 जाबायना 20 बाथाय आरो फैबाव आरो 5 फैबावनांगोन 25 जानोबा नै एसेबां फैबाय जेनेबा 5 25 बेयाव जोङो होबाय आरो सावगारिखौ नैयाव नोजोर मुवाखौ होबाय जों 25 सेन्टिमिटार गोजानाव AB मोनसे नोजोर मुवाखौ लाखिदो आरो नोजोर मुवाया बेसे होनदों 5 सेन्टिमिटार नैबे बेसे जानांगोन 5 सेन्टिमिटार जानांगोन आरो AB आ बेसे 5 सेन्टिमिटार होनना बुंदो लावथाया बेनिखायनो आरो बेसे गोजानाव होनदो 25 सेन्टिमिटार गोजानाव दोनदो इनिफ्राय लागै फकास जानथाया 10 नालाय इनिफ्राय लागै 10 बेनिफ्राय लागै 10 होमबा इया लागै 10 इनिफ्राय लागै 10 20 जाबायना आरो 5 सेन्टिमिटार फैबा 25 जाबाय एबार दा जों सावगारिखौ आखिनो थाखाय मोनसे लिक सोरां रोदा लाबाय जों गाहाय अक्षनि लिगै लादो बोजा फैयोमोन इयो F2 खै फैयो आरो ना ओरै F2 खै फैबाय F2 खै फैबाय इयो बिदि आरो दोंसे लागोन दोंसेया बोजा O खै फैगोन आरो O खै फैगोन नैबे O खै फैबाय O खै फैनाया डाइरेक्ट सिदायै फैखायो ना बेयो जेखे फैदो बेखिनो फैखायो होमबाना नैयाव दानसबाय नालाय नैयाव सायखङा सोमजिसिगोन आरो नैबे सायखङा बेयाव सोमजिसिगोन बेयाव सायखं सोमजिबाय नै ओमफ्राय बेसे गोजानाव सायखङा सोमजिदोंमोनलाय 16.6 ओंखारदोंमोन नंगौना थामहिनबा नै बेनिफ्राय बेहालागै बेसे जानांगोन 16 जानांगोन आरो बेनिफ्राय बेहालागै बेसे 16.6 सेन्टिमिटार जानांगोन थामहिनबा नैबे O'निफ्राय O'नियाथ' नै O'नि सिदायैखौ दोंसे लाबाय आरो नैबे सायखंनि सिदा ओरै दोंसे लाबाय आरो बेसे इनिफ्राय लागै बेसे होनना बुंदो 16.6 सेन्टिमिटार जोंहा फिननायाव ओंखारदोंमोन ना फिनि माना बेसे 16.6 मोन ना बेनिखायनो नै बेनिफ्राय बेहालागै बेसे 16.6 सेन्टिमिटार इनिफ्राय लागै बेसे 16.6 सेन्टिमिटार AB मोन नालाय ना नै A नै दा गाहायखै A देस होबानो जाबाय नैबेखौ आरो नैबे गुदिया B मोन नालाय नैखौ B देस होबानो जाबाय नैबे सायखंनिखौ बेनि उनाव आरो मा मोनसे ओंखारदोंमोन नै जों जेब्ला HDS ओंखारदोंमोन बेसे ओंखारदोंमोन इनिफ्राय लागै 3.3 ओंखारदोंमोन ना नैबे AB आ बेसे 3.3 ओंखारदोंमोन बेनिखायनो इखौ 3.3 लिरनांगौमोन जायगायानो जायै बायदि जाबायना 3.3 सेन्टिमिटार होबानो जाबाय नैबे 3.3 होदों आङो इयाव नैबे A देस B देसआ बेसे गोलाव जागोन 3.3 सेन्टिमिटार बेखौ लिरना होबाय आरो होमबा गासै लिरजोब्बाय जोङो F आ नैबे 10 मोन ओमफ्राय P आ बेसे ओंखारदोंमोन 16.6 नै लिरदो ओमफ्राय सायखङा A देस B देसआ गोलावा बेसे 3.3 नालाय नै 3.3 सेन्टिमिटार इखौ लिरदो ओमफ्राय नैबे नोजोर मुवाया 5 सेन्टिमिटार होनाय दंमोन बेखौबो लिरबाय गासैखौबो खोन्थिजोबना होबाय जों रोदा सावगारिजों खोन्थिजोबना होबाय आरो ना बे जाबाय रोदा सावगारि आरो आखिनो गोनां रोदा सावगारि बियो नांगौ जायो आखिनो गोनां रोदा सावगारि इदिबो लिरनो हागौ आखिनो गोनां
रोदा सावगारि रोदा सावगारि बे आरो बे जाबाय आखिनो गोनां रोदा सावगारि आरो नैबेखिनिया अब्लानिया जोंहा बे 10 नाम्बारनिया कमप्लिट जोबजोब्बाय 10 नाम्बारनिया गैला आरो बेजों लोगोसे आङो दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गासैखौबो खेबसे साबायखर बावफिननानै बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।